मानसिया बिदिनोखा मानसियानो बिदिनोखा आलादाखा एक्टर समायालै मानि थाखाय अमा राजाया गाव प्रडिउसारनो फैसा होनानै आंखौ एक्टर बानायथार होननानै बुंनायखाय फैसा मोननायखौ प्रडिउसारा बेखौ फैसाखौ लानानै एक्टर बानायबाय। हाय आङो दा मोनसे मिउजिक भिडिअ शुटिंआव दंफैयो। बे मिउजिक भिडिअखौ आंनि थाखायनो बानायदों, आंनो रोजाबदोंमोन, ओमफ्राय सिमि बसुमतारीजों आंजों आदों। दा बे मिउजिक भिडिअखौ आंनि देरहासार नार्जारी इउटुब चेनेलाव नोंथांमोना नुनो मोनगोन। एक्ट्रिसा जाहैबाय टमि नार्जारी, एक्टरा जाहैबाय दशरथ बर', अमा राजा। जोङो जयै सावरायलायनानै मिउजिक भिडिअ लाबोनो थांगासिनो। नै टमि मोना देलायगासिनो। ओइ नै सासे सोरबा दिसटाबनो जिरायना दंफैयो बुन्दा दानो। दा नै एक्टरा अमा राजा नालाय ओंखायनो दारिबो रज'बाय बिथांनाव। नै बिथाङा एक्ट्रिस। दारि रज' होनायनि थाखाय गोजोन्थों। खुलुमबाय। नै बिथाङा मेन केमेरा होनदो माथो बियो मा लादोंथाय माबा हनुमान गदा थांबाथाय गोसोमनो। आं माबासोलै ब्लगारसो आङो। नै आसलथे सिख्लाफोरखौ मेकआप लाबासो समायना नुमारो आरोना। मेकआप लायाबा बेनावबो एकदम सालमाया खैथा दं सिनायजोबो। नेचारेल बिउटि समायनाखा आं मेकआप आनो माबा मोनसे होनदों खावलाय नुवाखैना? गैया आंना मेकआपा खम जाबावदों बिनाव। जोबोद मोजां बिदिसो मोननांगौ समायना। नोंथांमोना आंनि देरहासार नार्जारी इउटुब चेनेलाव बे जोंगा मागा मेथाइनि मिउजिक भिडिअखौ नुनो मोनगोन। नोंथांमोना सोरबा आंनि देरहासार नार्जारी इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आरो खालामाबा नोंथांमोननो आङो ललिपप जाहोगोन मालाबा। खालामोब्ला अरेन्ज चक्लेट जाहोगोन, खालामाबा ललिपप जाहोगोन आरो बेनोसै। नों दारि लादोंनानै आङो सामलायनो हाख'वा मोनदों, गावखौनो गाव एसे खस्थ' मोनदों। दारियाबो अकसमात दिनै माबानानै होदों, जोनोम जाब्रबदों, बेखायनो सामलायनो हाया मोनदों आङो। उन्दैनिफ्राय सामलायनाया बेलेग खोथा, गिदिराव देरखाना होबा एसे बोरैबा मोनो आरो उसुबिदानो। नोंखौ मालाबा आलादा नुबाय। दाखालिबो सेन्देल गानहोजानाय नुदां आरो दिनै दारि रज'नाय नुदां। मा थारैनो मा बेफोरो? बे मानसिया बिदिनोखा मानसियानो बिदिनोखा आलादाखा। नोंथांमोना गाज्रि मोना, बेबायदिनोखा आरो मानसियानो बिदिनोखा। माबायदि मोनदों टमिजों एलबाम बानायनो मोननानै? बहुत मोजां, एकदमबारे लाखि। मा पार्टआव मोनदों नोङो? साइड पार्टआव दङ। साइड पार्टआव मोसादोंना? मोसायाखै, ओरैनो सिख्ला एदावनाय ओमफ्राय दाउ गावनाय। दाउ माबेसे मोननाय? दाउखौथ' मोनदोंमोन, जाबोजोब्बाय सावनानै। एक्टर होआसै नोंनो? एक्टर समायालै मानि थाखाय समाया माथो हेन्डसामनि? बोरै हायथाथा थेमफ्राफ्रा बोरै समायनो। आंजों लोगोसे बुंफादे। जोंनि मिउजिक भिडिअ गाहाय फाव खालामनो लानाय बिनानाव टमि बर'नो नार्जारिनिबो गांसे आर'नाइजों थांजौसिम नार्जारिनिबो नोंसोरखौ होलायला दे। थाइलेंसो फुना हरबाय खोमा। थाइलेंसो फुना हरबाय। जायो थाइलेंबाबो सिदाबाबो। माने गिबियावनो सरस्वतीयासो सरस्वती नम नम सरस्वती नम नम सरस्वती नम नम सरस्वती नम। दिनैनि DOK प्रडाक्सन DOK प्रडाक्सन माबाया जौगाखां जोंगा मागा गाननाय मा होनो भाद्र दाननि 19 तारिख 1430 बांला इंराजि 6 सेप्टेम्बर
2023 बुधबार दिनाव श्री श्री आइ बिमा सरस्वतीखौ हांख्रायनानै थगि बावनानै सिबिनाय जादों जाहाथे दिनैनि जोंगा मागा गाननाय DOK प्रडाक्शनाय फिल्म एबा एलबाम शुटिं खालामनो नागिरनायाव जाहाथे खुनु मोनसे गोरोन्थि दाजाथों बा बयजोंबो मोजाङै मोजां Sulfurni sekai sifat gedan ganai silo. Komedi.